खुलुमबाय गिबियावनो थै जायासै गलाब बिबार मोदोमनाय नोंनि सोलेर थै DAHAL Film डायलगफोरबायदिसो जालाजोब्बाय Hey, खर' गाज्रि गथ' रुमखौ मा दाखोर खालामना लादों नोंलाय? लाइजामलै आफा लाइजाम लिरनो नाजागासिनो दं लाइजाम दानि जुगाव सोरबा लाइजाम लिरो सोरखौबा नों मोजां नुदों बुंना लाबानो खतम जोनाम बिनानाव देरामाया बिदि जानला मेला खोथा रायलायलाबायनो नाङा दे आइ नों सिरि थाथ'लाय मानो सिरि थाथ'लदोब्रा आच्छा आफा नोंसोरो सोर खोन्थाया एफा गिदिर हाबा जानो गोनां फिसाला थानाय समावबो बिदि गथ'खांनो है नों मा नक्ता नक्ताखौ सानबाय थायो फाग्ला गथ' साला नाय नोंसोरनि खोमा गन्थं हानानैसो गारगोन आंनाव सोङा हसिया आलासि लिंहरदोंना नोंसोर बायजोआव ओंखारखायाबो आं समजों ओंखारफा गथ' बुरिना थालांगोनबो जेबो अरजाया आइ बोरायना थानायाबोथ' गोबां दं नङाना बिसोरनिनो सोरबा सासेनियाव खारसनहैगोन आं फाग्लि बुंबाय थाना गथ' साया लानानै गोख्रै ओंखारबो बहा दं नों दं आरो सोरबा सिख्लानो मेसेज लिरगासिनो दंमोन ओइ बापरे जोंहा महाराजाया मालाय गोसथोलायनो रोंबाय सोर महारानिनो लाइजाम लिरगासिनो बन्धु दं सोरबा आंनि अननायखौ बुजिनो रोङै दे मानो फन हरामोन जोंनाव फैलाय आंखौ नायनो फैदों दिनै है नंगौना नङाब्रा मा जानला मोनला बुङो मानो नङा जालाबायनो गोख्रैनो जोंनि लांगोनासिम फैनानै गसंनानै थाफै आंनि गोसथोफ्लानाय बयफ्रेन्ड जानानै गोसथोनो बा थोथाथोब्रा मा थोख्लानो बेलाय ओइ बावदा बुंबाय थाना नोङो गोख्रै फै आइ मा जातनि सिख्ला लोगो दासिमबो बुजिनो मोना बिनो आंनि फिसाजोआ जोबोद लाजि गुसुथार मा मुं नानि फामि बर' आदै फिथाइया गोथावथार जादों फिथाइया दखाननिफ्रायसो लाबोनाय मादै बिदिनो जानला मानला बुंखायो बियो फिथाइया गावनो बानायनाय थाङाय नोंनि खथा सिङाव सानैबो सावरायहै मा सानबाय थाखो नानि हा जेबो नङा फै सिङाव दे होमबालाय आदैमोन आंबो दान्दिसे फरायसालियाव थांना फैनि औ थांनानै फैयै थां दाहाय ओंखामखौ गासिबो बेहायनो जानांगोन थाब फैब्लानो जाबाय जोनोम माखौ मुसुखा बायदि गसंबाय थाखो नोंलाय है सार फामिनि खोथाखौलाय मा बुंबावोब्रा लांगोनायाव आंखौ बेबादिनो गसंनानै थाबाय थानो थिनदों फाग्लि दे गसंबाय था दे आंनो जागायनोसै ओइ सेंग्रा बै खिरखिजों नायहरलाय मा नुदों लांगोनायाव मोनसे मुसुखा मुसुखा नङा फाग्ला बे आंनि बयफ्रेन्डसो नोंखौ जमनानै दं बुनो थाखाय लामायाव हा नंगौना नङारा नंगौना नङासो बुंबावदों दहाय नोंनि सेराव जिरायनाय मटा ताग्रा सेंग्राया नुवाखिसै नों बेखौ औ नुदों नोंनि बिदा जाखागोन बिदा बेबो आंनि बयफ्रेन्डसो आइया सानै मा सानै आरो साथामसो दंबावो आंना आं अहायाना आइया
माबायदि सिख्लालै जानाय नङालै आंजों ओइ आया राफा जानाय नङालै बेवहाय थुदो सानै गोसोथोनायखौनो सोर सेंग्राया लांबावगोन आं लांगोन आं दंना र फाग्ला आरो जगदा खालामसिनो सानै साथाम बयफ्रेन्ड सिमां गोरलै नुलांबाय बिदिनो ओमफ्राय साबेसेखौ बेबायदि केन्सेल खालामबाय थानो नोंलाय जेब्लायालागि गावनि फसायनायखौ मोना दासिमबो गावनि फसायनायखौ मोनाखै आरो नों मोननायाथ' मोनदों नाथाय बुंना लानोसो हायाखै देलाय बुंलाय सोर बे सानफ्रोमबो आंनि मेगननि सेरावनो थायो आंजों सावरायो आरो बेनो जाबाय मामि फैनायसाय आंखौ एसे जायगा बेरायहो अनला आं नाथाय बे मास्टार बाबुखौ बांद्राय गियाननि दिन्थिनाय बायदि मोनबाय फरायसालियाव फोरोंगिरि जानो फैदों फोरोंनायाव मुखुब जाना थाबानो जायो बे रायजोनि नेमखान्थियावलाय मानो आखाय होनांगौ जाखो आं नाथाय सुबिदा मोनबानो हारा मुरा बुख्रुबजोबगोन बेखौ सिगाङाव फामै फामानै गादायाबो बेफोरबायदिनो गियाननि दिन्थिदोंमोन जोंजों गाग्लिजानासो दद्रना थाबाय बेखौबो बिदिनो खालामनांगौ अनला आं थांसै दे अनला बांद्राय लोंबाय थानो नांला उन्दुनानै थादो दे सोरलै नों मानो जेबो बुङा नोंखौसो
सोर बुंदों? नोंथ' सासे फोरोंगिरि नङा बेखौ जों मिथिनो आद्रा गैलिया फनखौ दाननायनि सिगां मोजाङै खोनासंग्रो जोनोम नङा होनबा क्रेसिखौ दै खारनाया दि नोंसिनो आंहा बाव जेबो सन्देह गैला फनखौ दाननायनि सिगां नोंसो मोजां खोनासंग्रो गामिनिफ्राय जेरै फैदोंमोन बेबायदिनो थांफिन जुदि थांनानै थानो गोसो दंबा सोरनिबा जिउखौ लानाया जोंनि थाखाय गोदान खामानि नङा मिथिबाय गामियाव जों थांफिनगोन बे खोथाया रोखा नाथाय जोंल' नङा गामिनि सिख्लाफोरखौ आरो बेजों लोगोसे नोंखौबो लांफागोन फाग्ला मोनदों नों सोरजों जुजिनाय बायदि मोनदों गामियारिसो जोंबो सोरजोंबा मोजांबा मोजां आरो गाज्रिब्ला थोजासे गाज्रि कृष्णा मा होनदोंमोन नों जुदि बिनि जिउखौ नांगौब्ला गामियारिनि सिख्लाफोर आरो गावखौ जोंनो गथाय नङाबा जोंनोबो सोरनिबा जिउ लानो थाखाय सम नांनाय नङा बुं माब्ला लोगो हमनो सावरायजागोन बुं बहा थांनो जोनोम मानो जेबो बुङाखै नों जोनोम मानो सिरि नों दसे सिरि थाथ' आं जा खालामनो नागिरदों मोजांखौनो खालामगोन नों जुदि आंखौ बै रायखसनि सेराव लांनो नागिरदोंबा आं थाङा मा बखिलाबाय थादों नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन दालाय माथो जाखो आन्दायदोंमोन आं सोर गावनि असे सोर सुथुर बेखौ सिनायनायाव गोरोन्थि खालामदोंमोन आं खिन्थु रागा जोंबाय दे नोंनि बेबायदि अजे बाजे बखिनायखौ आं सहायनो हालिया नोंगौ जोनोम सोरथो सहायनो हालाबायनो आंनि थाखायनो नोंनि जिउआ मा मा जालांखो आंनो सुनिमार जेराव थाङो खैफोदल' नों सिरि थागोन ना सोबानो नों रायो बुयो सोबायो आं नोंखौ माब्लाबाबो गाज्रि मोना जोनोम नों थांमारा दा आं थाङा था नों बेहायनो रानथाब खुथाब थैना था फामि आंनि खुगायानो सावगोनां मानो बिदि बुंदों बेलुन बादि देरनानै फैनाङा बुंनाया फैमारबायसो जोनोम प्लिज आयौ मा जादों गथ'आ जोदों ओइ गथ' हिनजावसाना हौवासो जाखो नोंलाय आं खिन्थु नोंनि बिफा नङा दै जोबावदों आं खिन्थु नोंनि बिफा नङा दै आया दे आं नोंनि बिफा खोनादोंना आं नोंनि बिफा नङा दै आया थोद हैगोनलै बुरै हिनजावसो मोनसिगोन माथो नों
बुहुमा सोलायब्ला सोलायथों अख्राङा गावस्राब्ला गावस्राथों थेवबो नोंखौनो अनगोन दैसाया रानोब्ला रानलांथों समा थाद'योब्ला थाद'थों थेवबो नोंखौनो अनगोन मोजां मोननाय नोंसोर सानैनि जै जाथों जुगे जुगे जोनोम जोनोम अनलायनाया जाथों अखाफोराव दंबारबादि नोंसोरनि जरा रुजु रुमु अनलायनाय बान्दोआव नोंसोर खाफालनि लिरनाया दिनै आंनि मोगथाङाव थारै जाफुंमारबाय नोंखौ हास्थायनायनि सिमाङा आंनि नोंखौ लाना गोजान लामा हान्थिनायनि दिनै जाफुंबाय फैथों बारहुंखा गावोब्ला गावथों सारन्थाइ दाहाल जानानै गसंथागोन थुंग्रि जाना गसंथागोन नायनि बान्दोआ नोंनि आंनि अरायजों गोसोनि गोरोबनाय जुगे